हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआवहाय बरायहरनाय थाबाय स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेइलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे दिनै आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों ओमफ्राय लोगोफोर जायफोरा भिडिअखौ नायनो थाखाय इन्ट्रेस्ट मोनो स' लोगोफोर बिथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांब्लानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसे बुजिना लानो हायो दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर आं दिनै लेहार फिल्म प्रडाक्शन बेननानै आन्दाराव फैनाय आरो बिथां पंकज लाहारीनि नाजानायाव जोनोम मोननाय मोनसे आबुं बर' सावथुननि सायाव नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर बे आबुं बर' सावथुननि टाइटेलानो जाहैबाय दाहाल दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बे दाहाल आबुं बर' सावथुनानो जोंहा लेहार फिल्म प्रडाक्शन बेननानै आन्दाराव गिबिसिनै नुजानाय दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर लेहार फिल्म प्रडाक्शन इउट्यूब चेनेला दाहाल आबुं बर' सावथुननि अफिशियेल ट्रेलार भिडिअखौबो रिलिज खालामना होबाय दे लोगोफोर स' लोगोफोर बेनिखायनो जायफोरा दासिम जुदि बे दाहाल आबुं बर' सावथुननि अफिशियेल ट्रेलार भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना लेहार फिल्म प्रडाक्शन इउट्यूब चेनेलाव थांनानै नायहैबानो जाबाय दे लोगोफोर आरो लोगोफोर जायफोरा ट्रेलार भिडिअखौ नायनानै फुल भिडिअखौ नायनो थाखाय एक्साइटेड जाना दं कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबाङानो मिन्थिखायोआनो दे बे दाहाल आबुं बर' सावथुननि डाइरेक्शनखौ सोर खालामदों होननानै बुङोब्ला स' लोगोफोर बिथां पंकज लाहारीयानो दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर जों बे दाहाल आबुं बर' सावथुनाव गाहाय सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनदों होननानै बुङोब्ला स' लोगोफोर जों बेयाव गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनदों लिंशर हेलिना बिग्राइ नेरसोन आरो मनालिसा दे लोगोफोर स' लोगोफोर जों बे दाहाल आबुं बर' सावथुनाव बर'फोरनि गोजाम आरो गोदान आर्टिस्टफोरनि जों गोबां फाव खालामनायखौबो नुनो मोनबावदों दे लोगोफोर स' लोगोफोर जायफोरा दासिमबो जुदि बे दाहाल आबुं बर' सावथुननि अफिशियेल ट्रेलार भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो नायहैबानो जाबाय दे लोगोफोर आरो लोगोफोर जायफोरा नायखांबाय भिडिअआ माबायदि जादों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर जायफोरा दासिम जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर आरो लोगोफोर खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लादे जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननिसिम थाबैनो सौहैयो दे लोगोफोर